सासे हिनजाव हाबा जानाय सिन्देर फिसा लादो एकदमबारे ओरै मा होनो गोजौ गिदिर आथिं गिदिर गिदिर जिम खालामग्रा हिनजावफोरा गाननाय ड्रेसफोरा बे स्टाफ गाननाय ड्रेसा दाम खमि होनना बे दाम खमि सासे हिनजावा फैनानै एकदमबारे हांग्रा दग्रा ओरै गोजौ गिदिर फैनानै आंनि खाथियाव फैबाय जेम्स होननानै आंनि खाथियाव माबा ओरै लेवना सेवना मोसाफैबाय जिमाव फैनानै गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ जोङो मैयानिफ्राय दा मा नुनो थांगासिनो दङ आङो बेखौ लानानैनो फंनैसो बाथ्रा बुंगोन भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव हिनजाव माहारिनो ओरैबायदि खस्थ' खालामनानै जानो हानायबो गोहो हरदों भगबाना आरो ओरैबायदि मा होनो बेखौ सैतान सियान देलाय मालाय गानफब जोमफब देखायनानै बिसोरनि देलायनाय गानफब जोमफबाव माखासे हौवाफोराबो फाग्ला जायो जागोन ना जाया सोरबा गथ' गोनांखा हिनजावानो जा बेनि गाननाय जोमनाय बेनि देलायनायजोंबो फाग्ला जायो आरो ओरैबायदि खस्थ' खालामनानै जानो हानाय गामि एरियायाव दङ हौवा गैया हौवाफोरा हाजिरा मावनानै 400 मोनोब्ला सानसेयाव हिनजावफोरा 200ल' मोनो थेवब्लाबो बिसोरो न'खर सालायो बिसोरनियाव थाखा फैसाल'सो गैया नाथाय बिसोरनि न'खर सालायनाय आरो बिसोरनि संसार जानाया जोबोर मोजां बिसोरो जोबोर गियानिबो धैर्य दङ दिनै माखासे अडिअ कल रेकर्डखौ खोनानानै ओरैबायदि मिनिनोबो ओंखारदों आरो बेफोरबायदि अडिअ कल रेकर्डिं ओंखारबाय थायोब्ला गावबो मिनिजागोन आरो रायजागोनबो सोरबा सिख्लाफोरा सोरनिबा न'खरखौ सेफायना होनोबो बारा सम नाङा आरो सोरबाया गावनो गावनि समायना न'खरखौ गारनानै बेरे बासायावबो आखाइ होनानै लायो दिनै मोनसे अडिअ कल रेकर्डिं खोनादो दहैसो फैसाया जाबाबो जाख' हाया फैसाया दोनबाबो दोनख' हाया हाय सासे हिनजाव मानसिया सोरबा सेंग्रानियाव दोनबाबो दोनख' हायै फैसाखौ नुनानै गावनि गथ' गथायखौ दोनथ'नानै गावनि हौवाखौ दोनथ'नानै बेनि फैसाजों खारफागोन नामा नाम्बार 1 कुइसन बे आंनि सोंथि बे आंनि सोंथिनि फिननायखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर आरो जों दिनै सासे हौवाया मा जायो ओरैबायदि जायो जोंहा न'खर सालायनांगौनि जोबोर गोनांथि जायो जायोना जाया थाखा फैसा खामायनायनिफ्राय लानानै बिमा बिफाखौ अननायनिफ्राय लानानै गावनि हिनजावखौ अननाय गावनि गथ' गथायखौ अननाय सासे हौवानियाव ओरैबायदि रेसपन्सिबिलिटि थायो हिनजावखौ अनबाल' हिनजावनो होजोबबाल'बो जाया न'खरखौबो नायनो गोनां जायो गासैखौबो अननो गोनां जायो बेनि गेजेरजों थाखा फैसाबो खामायनांगौ अब्ला सासे हौवानियाव बेसेबां रेसपन्सिबिलिटि दङ बेनि गेजेराव गथ' गथाय जानायनि उनाव सासे हिनजावा बेफोरबायदि जायोब्ला सासे हिनजावनि खामानिया मामोन गथ' गथायखौ खांबाय गथ' गथायखौ गोजौ थाखोसिम लांनायाव हेफाजाब होनाय हौवाजों लोगोसे थाफानानै दिनै जों मा नुनो मोनदों जोबोर मिनिथावना कल रेकर्डिं गासैबो मिनिगोन बेफोरबायदि कल रेकर्डिंखौ खोनायोब्ला गासैबो मिनिगोन आरो रायगोन दिनै आं सासे हौवा आंनि गोसो थोनायखौ आंनि हिनजावखौ आंनि हिनजावा गोसो थोनाया सोरबा सेंग्राखौ आदा गुमै होननानै दुनियाखौ बेरायनो लुबैयोब्ला जानाय नङा बे आंखौ आगैसो लिङो बे आंखौ जोबोर मोजां मोनो बेजोंबो थानो लुबैयो आंजोंबो थानो लुबैयोब्ला बे माब्लाबाबो जानाय नङा हौवाया बेनो
अपसन होदों बेखौ गारगोन ना आंखौ गारगोन। थेवब्लाबो डिसिसन लानो रोङाखै। अब्ला सानना नायदो, आंबाबो आंनि हिनजावखौ बुंखागोन, आं थासान्दि गुबुनदो रायज्लायोब्ला बा आंखौ गार, आङो सेलुट मारियो बै हौवाखौ। मानो होनोब्ला हौवाया गोरोंखा, एसेबां मोजां न'खर संसार गथ' गथाय दोङो। बे थासान्दियावबो गुबुन सेंग्राजों रायलायबाय थायोब्ला, लोगो हमोब्ला अपसनखौ होखागोन, नों आंखौ गारगोन ना बैखौ लागोन। थेवब्लाबो सायख'नो रोङाखै बबे मोजां जागोन। दिनै मा जाखो, बेरे बासायाव आखाइखौ सोमब्रना लानाय बायदि जादोंना। दुनियाया मिनिदों, दुनियाया आरो मा मा नुनो थांदों, आरो बेफोरखौ सोर हगारदों, गोबां सोंथि। दिनै आङो नोंथांमोननो फंसे बाथ्रा खोन्थानि। सोरबा हिनजावफोरा साख्रि मावनायबो दङ, जब मावनायबो। फर एग्जाम्पल एसिस्टेन्ट प्रफेसर। फुंनि 9टानिफ्राय थांनानै 5टायावसो मोनफैयो मोना मोना। फुंनि 9टायाव थांनानै 4टायावसो मोनफैयो मोनानि। जिम थांनोबो सम गैया। दामि दामि ड्रेस गाननानै जिमाव थांनोबो सम गैया। आङो गोबां जायगायाव बेरायनो थाङो, क'क्राझार, सापागुरि, बङाइगाव। आङो जेराव थाङो बेवहायनो जिमाव हाबो। आङो नोंथांमोननो खोन्थानि सैथो बाथ्रा। दाखालै बावै आङो मोनसे जिमाव ओजोंनो थांदोंमोन, हाबहैदोंमोन। बेवहाय ओरैबायदि दामि दामि बर' हिनजावफोर, आसरित मोनगोन नोंसोरो। हौवाफोरा ओरैबायदि गिदिर गिदिर गारिजों फुङाव बोख्लायनानै थांदो, आरो जिम जोबखांनायनि उनाव सोरनियाबा ड्राइभारा लांफैदो गिदिर गिदिर। बेनिफ्राय सासे हिनजाव हाबा जानाय, सिन्देर फिसा लादो, एकदमबारे ओरै मा होनो गोजौ गिदिर, आथिं गिदिर गिदिर। बिसोरनि ड्रेसफोरा आंनि सानसेनि पेमेन्टनाथ' जेबोआनो नङा। सानबानि पेमेन्ट नांगोन बे सिंनि मोनसेखौ बायना होनो, आरो सानि। नोंथांमोना सानदों नामा बे फेसबुकफोराव जिम खालामग्रा हिनजावफोरा गाननाय ड्रेसफोरा, बे स्टाफ स्टाफ गाननाय ड्रेसा दाम खमि होनना? बे दाम खमि नङा। सासे हिनजावा फैनानै एकदमबारे हांग्रा दग्रा ओरै गोजौ गिदिर फैनानै आंनि खाथियाव फैबाय, जेम्स होननानै। आंनि खाथियाव माबा ओरै लेवना सेवना मोसाफैबाय जिमाव फैनानै। जेम्स, आं नोंजों फट' लानि, भिडिअ बानायनि, माने रिल्स होगोन बे। ओरै लेवना सेवना मोसाफैबाय आंनि खाथियाव फैना। ओमफ्राय बेथ' जिम हलसो। आं बेनिफ्राय मबाइलखौ लाबाय, नङा आब' बे जिम हलसो, बेवहाय मोसायोब्ला बेसेबां गाज्रि नुगोन। है जेबो नङा। आङो मबाइलखौ लानानै भिडिअखौ डिलिट खालामनानै हरदों। अब्ला नाय बेनिफ्राय दल दोङो बेवहाय, बिराद दामि दामिनि हिनजावफोर। रायज्लायनाया मा मिथिबायना? जिम खालामखांबाय, दामि दामिनि हिनजावफोर, खामानिथ' गैखाया मालाय, खामानि मावग्रा मानसि दंखायो। रायज्लायनाया मा मिथिबायना? जिम जोबखांनानै जों बबाव थांगोन? जिम जोबखांनानै जों बबाव बेरायनो थांगोन? सोरबाया बुंदों, थौ हाग्रामा रिजर्टआव दुगैनोसै, एसे गरम बोथोरमोन। हा अब्ला नायदो सेंग्राफोर, दिनै एसेबां मोजां, एसेबां दामि दामि लंपेन्ट गस्ला गाननानै जिम हलाव थांनो मोनदों। एसेबां मोजां मोजां न' बिल्डिं, गथ' गथाय, हा? थेवब्लाबो मा जाबोदों? थेवब्लाबो गावनि लाइफखौ बबेथिं लांदों? बेफोर मानि थाखाय जादों? मानो? हा? दिनै अडिअ' रेकर्डिंखौ खोनायोब्लाथ' होनखायो आं, जाय खोनासंदों गासैबो रायखागोन आरो मिनिखागोन। नों जेसेबांनो नोंनि काहानिखौ खोन्थागोन, बे मिनिजाथावनासो जादों। बेयो एक्सेप्ट खालामथावना जायाखै आंनि बायदिब्ला। आरो थाखा फैसायानो लाबाबो लाख'जाया, जाबाबो फोजोबनो हाया, बेफोरबायदि बुङोब्लाथ' आरो दुनिया मिनिबावगोन आंनि साननाय बायदिब्ला। जोंनियावसो गैया, जोंनि एरियायावसो गैया जिमाव दामि दामि गानना थांनाय हिनजावफोर। गामिना जोंना बिराद मोजां। गामिनि बुरैफोराथ' मा जिम जेबोखौनो मिथिया, मावै दाङै जायो। आंखौ बुङो बेदरखौ, आखाइफोरखौ
दग्रा दग्रा नुनानै मा बेलाय लेथ्रा बाथ्रानि एम्बुफोर बायदि मोदोमानो बिदि जाबाय होनना बुङो। जेबो मिथिया बिसोरो मा जिम मावो दाङो जायो गामिनि बुरैफोर बेसेबांबा खुसियै बांद्राय बेफोरबायदि एसेबां मोजाङै थानो मोननायनि उनावबो मानसिनि लाइफआ बबेनिफ्राय बबेथिं थाङो गाव मोजाङै थोंगोर साननो रोङाब्ला मोजाङै साननो हायाब्ला बेफोरबायदिनो सोरबाया मा बेरे बासायाव गावनो आखाइखौ सोमब्रनानै लायो। नोंथांमोना मा सानो दा आंनि बे भिडिअखौ खोनासंनानै? अब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।